खुलुमबाय आं रमेन बर' नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बावैसो रायजो सोरखारा गं 197 गोजौ फरायसालि, गं 9 हायर सेकेन्डारि, गं 149 जुनियर कलेज आरो गं 27 कलेजफोरखौ सोरखारि खालामनायनि राहा आखायाव लादों। मख'नो गोनांदि बेनि गेजेरजों 4090 फोरोंगिरिफोरनि मासिफोरखौ सोरखारि खालामनायनि राहा लानाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिनो होदों। मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा 2024 मायथाइनि गेजेराव गोग्गो लोंग्रा दै रानसारनाय थांखिजों जल जीवन अभियानखौ जागायबाय। जोंनि रायजोआवबो बे अभियाननि जोहै सोलिफु बोसोराव 13.15 लाख नखरफोरनो नाला फोनांजाबनायनि राहा लादों होननानै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनाल बिथाङा मिथिनो होदों। बेनिफ्राय बुंनो हायोदि भेन्सार्स फरायसालि आरो कलेजफोरनि फोरोंगिरिफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब। मानोना आसाम सोरखारा थाबैनो 4090 फोरोंगिरिफोरनि मासिखौ सोरखारि खालामनायनि लामायाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे मिथिथाय होनो नागिरदों, मोनसे ब्रेकिं मिथिथाय। बे मिथिथायानो जाहैबाय MS धोनिया इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय आजिरा लानाय फोसावबाय। बे खौराङा क्रिकेट मोजां मोनग्राफोरनि थाखाय दुखुनांथाव खौरां। इसिं हादोरारि क्रिकेटनिफ्राय अबखर लानायखौ फोसावदों महेन्द्र सिंह धोनि बिथाङा। इन्स्टाग्रामनि गेजेरजों अबखरनि खोथाखौ धोनि बिथाङा फोसावदों। 2007 मायथाइयाव धोनिनि दैदेननायाव T20 वर्ल्ड कप जय खालामदोंमोन भारतआ। 2011 मायथाइयावबो भारतनो सानसेयारि विश्व कप जय खालामनायनि थावनाय होदोंमोन धोनि बिथाङा। केप्टेन कुल धोनिया मोन 90 टेस्ट मैच, 350 सानसेयारि, मोन 98 T20 आव भारत क्रिकेट हानजाखौ केप्टेन महरै दैदेनदोंमोन। क्रिकेट नायनानै मोजां मोनग्रा अनसायगिरिफोरा बिथांखौ अननानै केप्टेन कुल माहि बायदि मुङै गाबज्रियोमोन। मख'नो गोनांदि धोनि बिथाङा गावनि क्रिकेट केरियार समाव नै बायदिहाय गेलेनानै रेबगान्थि सोरजिदोंमोन। गासै 538 मैचेस, 17,266 रान्स, 16 हंड्रेड्स, 108 फिफ्टिज, 359 सिक्सेस आरो 829 डिसमिसल्स। रायखांनो गोनांदि T20 वर्ल्ड कप विनिंग कैप्टेन आरो चैंपियनशिप ट्रफी विनिंग कैप्टेना बिथाङानो। बिथाङा इन्डियानि सासेल' कैप्टेन जाय बे मोनथामबो कापखौ देरहानो हादोंमोन। बिथांनि अबखर लानाय बुब्लियाव गोबाङानो धोनिनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव लिरनायखौ नुनो मोननाय जादों। विराट कोहली बिथाङा लिरदों, सानफ्रोमबो क्रिकेटारा बिनि दावबायनायखौ सानसे नङा सानसे थुंगे होनो गोनां जायो। कोहली बिथाङा धोनिनि सोमोन्दै आरो मोन्नैसो लारिफोर लिरबोदों। नोंथांमोननो बेखौ स्क्रिनाव दिन्थिनो नाजानाय जाबाय। बेल' नङा, रतन टाटा बिथाङाबो धोनिनि बागै बेबायदिहाय लिरदों, नोंनि हादोरनि फारसे होलांनाय अबदानफोरखौ बावगारनाय नङा। लोगोसे सचिन तेन्दुलकर बिथाङाबो सिरिनैसोनि गेजेरजों धोनिनि आजिरा लानायनि बुब्लियाव बेबायदिहाय लिरदों, 2011 मायथाइनि वर्ल्ड कपखौ जय देरहानायनि बुब्लिया आंनि जिउनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बुब्लि। गौतम गम्भीर बिथाङाबो आजिरा लानाय समनि हामलायथि रादाब लिरनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा धोनिनि सोमोन्दै लिरदों। गौतम गम्भीरा MS धोनिनि सोमोन्दै लिरनाया ओरैबायदिहाय, MS धोनिया बिथांनि केरियारनि फुल स्टप लगायबाय। बेनिफ्राय बिथाङा बुजिनो हाबाय जे बेनि सिगांनि बेनि गोदान खोलोबा जोबोद खहाब गोनां जागोन। धोनि बिथाङा आजिरा लानाय समनिफ्रायनो मोनसे खोथाया ससियेल मिडियायाव गोसारदों दि जेब्ला सचिन तेन्दुलकर बिथाङा इन्टारनेशनेल खेलानिफ्राय जेब्ला अबखर लानाय जादोंमोन, बै समाव गोबां क्रिकेट नायगिरि बिथांमोना क्रिकेट खेलाखौ नायनो दोनथ'दोंमोन। थिग बेबायदिनो MS धोनि बिथाङा दिनैनि समाव रिटायारमेन्ट लानायनि उनावहाय गोबां क्रिकेट नायगिरि बिथांमोना MS धोनि बिथांनि इन्टारनेशनेल खेलायाव बिथांखौ गेलेनाय नुनो मोननाय नंलिया आरो लोगोसे गोबां नायगिरि बिथांमोना क्रिकेटखौ हयथ' नायनाय नंलिया। बेनिखायनो नैबे बुब्लिया जोबोद मोनसे दुखुनांथाव बुब्लि जे MS धोनि बिथाङा दिनै इन्टारनेशनेल क्रिकेटखौ अलविदा होननानै बुंलांबाय। नैबे बुब्लिया बड'लेण्ड खौरांनि जानानै जों MS धोनि बिथांनिसिम जोङो रोजासे साबायखर जासिबाय आरो बिथांनि गोलाव जिउखौ जों हास्थायबाय। बेरुटनि बेफ्रुसारनायाव 80 सावस्रि मिरु आरो 15 हस्पिटालफोरा सिलिंखार खालामलांनाया लेबानन हादराव कर'ना भाइरासनि बेरामिफोरखौ फिन्नाय होनायाव गिखांनाय लाबोदों। बे बुब्लियावनो भारत हादरा लेबानननि बेरुट सोहोरसिम 58 मेट्रिक टन हरखाबथायारि अनसुंथाइ आरो राहा बेसादफोर हरदों होननानै मिडियायाव फोसावनाय नुनो मोननाय जादों। पैडमेन एक्टर अक्षय कुमारा शनिबार नरेन्द्र मदि बिथांनि उदांस्रि साननि बिबुंथिखौ लानानै गोजोननाय मोननाय फोरमायदों होननानै ससियेल मिडिया आउराव जादों। मदि बिथाङा गावनि उदांस्रि साननि बिबुंथियाव आइजोफोरनि एम्पावरमेन्टनि सोमोन्दै बुंथियो। दासान्दि भारत हादराव आइजोफोरा 1 राङावनो सेनिटारि नेपकिन मोननो हानाय भारतआव आइजोफोरखौ जौगाखां होनाया दावगानो हमदों। बे बिबुंथिखौ लानानै एक्टर अक्षय कुमारा शनिबार नरेन्द्र मदि बिथांनि उदांस्रि साननि बिबुंथिखौ लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों होननानै ससियेल मिडियायाव मोनथिनो मोननाय जादों।
हिन्दी सावथुन मुलुगनि मोनसे रादाब होनो नागिरदों बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननो हिन्दी सावथुननि फावखुंग्रि आलिया भट्टनि दा बावैसो समनि मोनसे गेदेरथार खौरां आलिया भट्टनि सावथुन ट्रेलारआ 1 करोड़निबो बांसिन नायगिरिफोरा डिसलाइक खालामनाय नुनो मोननाय जादों। बावैसो सिगां आलिया भट्टनि गोदान सावथुन सड़क 2 नि ट्रेलारखौ यूट्यूबआव फोसावनाय जादोंमोन, नाथाय बे ट्रेलारआ 1 करोड़निबो बांसिन सुबुंफोरनि डिसलाइक मोनदों। बे डिसलाइक मोननाया बयनिबो गोसोआव सोंथि सिखांदों, नाथाय मा जाहोननि थाखाय बे 1 करोड़ थामहिनबा 10 मिलियननि बांसिन डिसलाइक मोननो हादों। बे बुब्लियावनो रिपाब्लिक भारतनि न्यूज एंकर अर्णब गोस्वामी बिथाङा ट्विटारनि गेजेरजों लिरनाय नुनो मोननाय जादों। बिथाङा लिरदों सबका हाल यही होगा। बेनि ओंथिया जाहैबाय फावखुंग्रि आलिया भट्टनि अनसायगिरि बिथांमोना बावैसो जालांनाय जाथायनिफ्राय बुजि मोनदों दि आलिया भट्टआ नेपटिज्मजों सोमोन्दो दङमोन। बेनिखायनो आलिया भट्टनि गोबां नायगिरिफोरा गोबां अनसायगिरिफोरा बिथांखौ गाज्रि मोननो लादों आरो लोगोसे बिथांनि सड़क 2 सावथुननि ट्रेलारखौ डिसलाइक खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङा। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बेबायदिनो बड'लेण्ड खौरांखौ नायबाय था, अनसायबाय था, सापर्ट खालाम, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो दाबाव। नोंथांमोनखौ उननि रादाबाव लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङा।